नोंथांमोन मिडियानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो लोगोसे बे चेनेलखौ नायगिरि हारिमुखौ सिबिसुला रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। बे बुब्लियाव आङो लाइभआव फैनायनि आसल जाहोनानो जाहैबाय बा गुबै थांखियानो जाहैबाय बयनिख्रुइ गोजामसिन एबा गिबिसिन दिहुनजानाय आलायारन सिनेमाया बेसेबांबा गोबावनिफ्राय एबा 37 बोसोरनि उनाव बे फिल्मा दिनै रनसायथाम बाजारनि गेवलां फोथाराव डिसेम्बर 17 आव हरसेनिल' हाबाफारि लानानै बे फिल्मखौ दिन्थिनाय जादों आरो टिकेटनि बेसेनखौ नोंथांमोननि गाहामनि थाखाय मात्र 100 रांल' खालामनाय जादों आरो नोंथांमोननि जिरायनायनि थाखाय गासैबो उन सिगां चेयार होजोबनाय जादों। लोगोसे 200 रांजों टिकेट लानानै नोंथांमोनहा VIP चेयाराव जिरायनो हागोन आरो नोंथांमोनहा बे टिकेटखौ डिसेम्बरनि 15 आरो 16 बे दिनखालि बे रनसायथाम बाजारावनो मोनसे काउन्टार खुलिनाय जागोन। बेवहायनो नोंथांमोनहा टिकेटखौ बायनानै लानो हागोन आरो मोनसे बाथ्राबाव नोंथांमोनहा जिहेतु गथ' गथाय लाना फैगोन जाय बिथांमोनहा बा गथ'फ्रा उन्दै बिसोरो फ्रियाव नायनो हागोन आरो जिरायनो लुबैयोबा 100 रां होनानै चेयाराव जिरायनो हागोन। आं बेखौनो गले गले बुङो नोंथांमोनहा टिकेटखौ लानानै दिन्थिफुंनाय सम 17 डिसेम्बराव 1 घन्टानि सिगां नोंथांमोनहा हलाव हाबनांगोन बेखौनो आङो नोंथांमोननो बिथोन हरनाय जाबाय। 1 घन्टानि सिगां बा 1 घन्टानि सिगां नोंथांमोना हलाव हाबनांगोन मानोना जोङो बे सावथुनखौ एबा फिल्मखौ 6:30 बिदिनिफ्रायनो जोङो जागायगोन। नोंथांमोना गोसोआव लाखि 6:30 जोङो सावथुनखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। गोजोन्थों।